आबाद मावनायनि गेजेरजों नखर आरो रांखान्थि फोजौखांनायनि थांखिजों सुक्लाय सेरफां बिटिसि बियाबनि एमसिएलए रनेन्द्र नार्जारिया गावनि बियाबनि सिङाव थानाय मागुरमारि गामियाव गिबि खेबनि थाखाय गं 80 नखरफोरनो गुबुन गुबुन रोखोमनि गासै 600 मोजां जोलैनि बिफां फुलिफोरखौ राननानै होयो। मख'जाथावदि इएम नार्जारिया बे हाबाफारिखौ फारि फारियै मावलांबाय थागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। दिनै आङो गाव सिन्था खालामबाय थानाय बे सिन्था थानाय खामानिखौ आङो दिनै मावजेनबाय। आं सासे आबादारिमोन। आबाद मावै मावै दिनैहाय आङो सुक्लाय सेरफां ओनसोलनिफ्राय रायजोनि सहायाव एमसिएलए हिसाबै देरहानानै परिबर्तन सरकार प्रमद बर' चिफ सारनि दैदेननायाव जि सरकार जिएसपि इउपिपिएल बिजेपिनि जे जयै जे सरकार बेयाव इएम हिसाबै दायित्व लानानै खामानि मावगासिनो दं। आङो मोनसे सिमां दंमोन आबाद मावै फैनानै बे अबस्थायाव फैनाय समाव जे आबादारिखौ जौगाहोनायनि मोनसे सिमां दंमोन आंहा। बे गावनि निजाभाबे मोनसे सिमांखौ आं दिनै मोनसे मावजेनदों, प्रजेक्ट मोनसे लादों। बेनो आंनि बेक्तिगत मोनसे सिन्ताजों लानाय। बेनो जाबाय आसिगर जों गामियाव दङ। प्रथम माने खेब लाग्रोदों। आसिगराव आङो 600 फुलि होनाय जादों। थाइजौ होनाय जादों। लिसु जि लिसुआ बेगरा गैया फिसा तेजपुरिया लिसु आरो होनाय जादों बेयाव बैग्रि बेलाथि बैग्रि आरो थालिर होनाय जादों। 7 दालके होनाय जादों। दा 7 दालके होनाय जादों। न'खराव थांखिया बेनो आंना जोंनि हाया बिराद मुल्यबान। जोंनि हायाव जि दंफां गायो बेनो जायो। खिन्थु बे दंफाङा जि फिथाइ थायनाय बा मुल्यबानबा जोंनि आबादारिफ्रा फैसा मोननो हायो। बेनिखायनो आबादारिखौ जांख्रिथाय लाबोनो थाखाय सांग्रां खालामनो थाखाय आंहा मोनसे सिमां दंमोन आरो सिमांखौ बे दिनै गिबि आङो मावबाय थानो सानदों। दा जों गामियाव दा 7 दालकनि फुलि हरदों आरो बे फुलिखौ दायित्व लानो थाखाय मोनसे आङो गामिनि एनजिअ मोनसे दाना होदों सेंग्राफोरखौ। बे एनजिअआ बोसोरसे दायित्व लागोन आरो सोरनिबा गायनो रोङिखौ आङो गाबोन गायनो थाखाय एनजिअखौ फाथायदों। दा बिसोर गायना फैगोन आरो गायनायनि उनाव जुदि सोरनिबा न'खराव जे थाइजौआनो फांसे थैयोब्ला लिसुआनो थैयोबा आङो बेखौ आख' रिटार्न होनानै गायफिननायनि मोनसे सिन्था लादों। जाहाथे दुखिया मानसिया जाहाथे बे दंफांनिफ्राय गावबो जानानै फाननोबो हायो, फाननानै रां मोननो हायो। मानो होनबा दुखिया मानसिनि आबादारिनि न'खराव राङा बिरनानै फैया। माबा मोनसे फानबासो रांखौ जों मोननो हायो। जोङो माइ माइरं दाउदै हांसो दाउ अमा माबा मोनसे फानबासो जोङो आबादारिनि न'खराव फैसाया फैयो। बेनिखायनो आं सानदों जोंनि बे हाया जि दंफांखौ गायो बेनो दंफांनो जायोब्ला जों बे जायगायाव जुदि उन्नत दंफां गायोब्ला निस्सय जोंनि आबादारिया गाव जानानै फैसाबो मोननो हागोन। दिनैहाय थाइजौआव जे फांसेयाव जे जानानै फैसा मोनोब्ला दिनै बे लिसुआव गाव जानानै फाननानै फैसा मोनोबा गाबोन 10 दाल लिसु गायगोन बियो। दिनै बैग्रिखौ फांथामखौ फैसा गाव जानानै फैसा मोनोबा गाबोन बियो 100 दाल गायगोन। दा बे आङो मोनसे आदबखौ खोन्थानानै मोनसे एवारनेस लाबोनो नागिरदों। जाहाथे सांग्रां लाबोनो नागिरदों। आबादारिया जों मुल्यबान दंफां गायनानै जों रां खामायनो हायो आरो अमुल्य जि दंफांनि जोङो लानानै दोनदों बे दंफांखौ जों गारनानै जुदि जोङो फिथाइ थायनाय मोजां दंफां गायोब्ला जों न'खरावबो जों फैसा मोननो हायो। बे माबा आदबखौ बे खौरांखौ आङो रायजोनि गेजेराव मेसेज होनो थाखाय आंनि साननाय खामानिखौ दिनै आङो मावजेनदों। आरो बेबादिनो मा बुंगोन नेक्स्ट बाराव गामि सुबा 4आव राननो नागिरदों। सुबा 4 नेक्स्टआव प्रजेक्ट लादों। बे सुबाखौ आं दा सेलेक्सन खालामो बबे सुबायाव होगोन। बेबादिनो आङो समस्तियाव बिदिनो माने 4 सुबा बिदिनो 4 सुबा बारायलांनो सानदों। दा गिबि खेब जागायजेनदों दिनैहाय आरो बे नेक्स्ट बाराव आङो 4 सुबा बेबादिनो गायनो थाखाय आखायाव लादों। थांखिया बेनो जे 4-5 बोसोरनि गेजेराव दिनै महरियाव फैबा थाइजौखौ उन्नत मोनो, बैग्रिखौ उन्नत मोनो, लिसुखौ जाहाथे उन्नत मोनो। थारमाने जोङो बिटिसि बा न'खरा मोनसे न'खर बादिसो नङा होमबा। 1 लाख थाखा न'खराव थायोबा खरसा खालामबाय थाबा बे मा जायो जिर' बेनाव जुदि खामाय गैयाब्ला। बेनिखायनो आं सानदों जे जोंनि गामियाव बे लिसुआ जुदि 100 दाल थायोबा बे 100 दालखौ हाथायाव फानोबा बे गुवाहाटियाव थांगोन, गुवाहाटिनिफ्राय जोंनि जायगायाव फैसाया फैगोन। होमबा जोङो इक'नमिक साउन्ड जागोन, आबादारियाव फैसा मोनगोन आरो जोंनि समस्याबो डेभेलप जागोन, बिटिसिआबो जोङो इक'नमिक साउन्ड जागोन। बे आंनि मोनसे सिमांमोन। बे सिमांखौ आङो गिबिजेन मावग्रोबाय। लिसु फुलि लानायनि अनगायै आबादारिखौ जौगानो थाखाय आबादारि बिफाननि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनजों आङो लोगो लानानै डिपार्टमेन्टजों आङो खामानि मावलांगोन। मानो होनबा 75%
आबादारिबो मावगोन सोलोंथाइनिबो मावगोन गासिबो दिगबो मावगोन खिन्थु 75% जे आबादारिनि समस्याखौ समाधान खालामनोब्ला आं हारसिंथ' हानाय नङा आंनि खोथाखौथ' सोरबा मानिनाय नङा जेनेबा डाक्टारा थोनबासो मुलिखौ जायो मुलि जाबासो बेमारा हामो बेमारनि थाखाय जों मा नांगौ डाक्टार नांगौ आरो डाक्टारा थोनबा मुलि जाबा बेमारा हामो थिग बेबायदिनो इन्जिनियारखौ नांगौ कनस्ट्राक्सननि थाखाय नङा होमबा थिग बेबायदिनो आबादारि 75% समस्याखौ समाधान खालामनोबा जोंनो मा नांगोन आबादारिखौ सोर फाहामनांगोन एग्रिकालचार डिपार्टमेन्टआनो आबादारिनि डाक्टार बेनिखायनो आं खावलायदों जोंनो डाक्टारबो नांगौ इन्जिनियारबो नांगौ जाबायबो आरो नांबावगौबो आरो जोंनो बे एग्रिकालचार साइन्टिस्टनिबो प्रयोजन दं मानो होनबा 75%खौ समाधान खालामगोनबा एग्रिकालचार साइन्टिस्टआसो खालामनांगोन एग्रिकालचार डिपार्टमेन्टआसो खालामनांगोन नङा होमबा बेनिखायनो रायजो राजाखौ खावलायदों आं खावलायदों 75% जों बयबो रायजो राजाया बुंबाय थायो जोंनि लिडारफ्रा बुंबाय थायो आंबो बुंबाय थायो बे 75%खौ समस्याखौ समाधान खालामनो जोङो बयबो नाजानांगोन बेनिखायनो बयनिबो दायित्व दं बेनिखायनो फरायसुलिफोर खावलायदों जोंनि बे 75% माने समस्याखौ समाधान खालामनो थाखाय सोलोंसागिरि रायजो राजाखौ गथ' गथायखौ आं खावलायदों जाहाथे एग्रिकालचार कलेजावबो जाहाथे फरायनायजों जाहाथे मोजां साइन्टिस्ट लानानै फैयो आरो जोङो सानदों साइन्टिस्ट गुबुननिखौ बुंनो थांला मानोबा गुबुना गावनि सिन्था धाराजों मावगोन आरो बिथांमोनाबो आंनि बादि बेबादि रानोबा निस्सय जोङो थाबनो जोङो आबादारि बिथिंखौ जौगाहोनो हागोन मोनसे जों बिटिसिनि गेजेरावनो आं दिनै एमसिएलए हिसाबै सुक्लाइसेनिफ्राय खामानि मावबाय गाबोन जे खाथि खालानि जोंहा भुपेन बर' बिथां दं दावबायसा दङ बेबादिनो गोबां एमसिएलए जा 40 जन एमसिएलए दं बिथांमोनाबो जुदि आं जेनेखि एमसिएलए गावनि समस्तिनि मावदों बयबो गावबागाव समस्तियाव जुदि बेबादि दायित्व लायोबा निस्सय बे 75% जे समस्या जों आबादारिखौ जांख्रिथाय लाबोनाय सांग्रां खालामनायाव थाबनो जोङो समाधान खालामनो हागोन आं बेखौ